बिटिसि ओनसोलाव थारैनो मा जामारदों? माब्लाबा बिटिसि एसेम्बलि बुख्रुबनाय, माब्लाबा हारि माहारिनि गेजेराव बुथारलायनाय सुथारलायनाय। आरो माब्लाबा सिन्डिकेटनि दादागिरि। आरो बे बाराव आरोबाव जाबावबाय टल गेटआव माखासे गुन्डा बाहिनीनि दादागिरि। सरकारा मावनो खालामनो थांखि लादों बिटिसिआव मेक बिटिसि ग्रेट एगेन। नाथाय बिटिसिआव जादों ग्रेट सिन्डिकेट। बेबायदिनो जादों गसाइगावआव टल गेटआव एबा गसाइगाव टल गेटआव रां दाबिनायनि एबा रां दाबिनायखौ लानानै दुंहाव थासारि। गसाइगावनि बेबायदि थासारिया बिटिसिखौ लाजि फोनांनाय जादों। जाय बिटिसिआव बागुरुम्बा दोहौ मोसानानै बिटिसि आरो बर' हारिखौ मुलुगावनो मोनसे गेरेमसा हारि सिनायथि होदोंमोन। नाथाय बिटिसिआव बेफोरबायदि मोनफानि उनाव मोनफा मुगै जाथाव थासारिया बेनि उल्था महर लागासिनो दं। नंगौ, आसाम हादोरसानि बायजोनिफ्राय फैनाय माल गारि ट्राकफोरनिफ्राय आयेननि बेरेखायै रां दाबिनायखौ लानानै दुंहाव थासारि। खौरां मोननाय बायदिब्ला ट्राक सालायगिरिफोरखौ रां होयैनि थाखाय टल गेटआव थाग्रा गुन्डाफोरा बुयो आरो गोब्राबै जोखोम खालामो। बिहार, सोनाब बेंगल, सोनाब रायजो आरो गसाइगावनि ट्राक सालायगिरिफोरखौ टल गेटनि मावफारिया आरो गुन्डाफोरा गोब्राबै जोखोम खालामदों। टल टेक्स खांग्रा गुन्डाफ्रा बांद्राय मुवा बेसाद लांनायनि मुङाव ट्राकनिफ्राय गोबां रां दाबियो होननानै अजद होदों। अजद होबावनाय बायदिब्ला रां होआब्ला बिसोर सिगि सग' खालामनानै ट्राकनिफ्राय टल गेटआव रां दाबियो आरो रां बुथुमनानै लायो। टल गेटनि मावफारियाफोरजों लोगोसे गसाइगाव पुलिसाबो लोब्बा दं होननानै अजद होदों ट्राक सालायगिरिफोरा। जाथायनि सायाव ट्राक सालायगिरिफोरा गाव गावनि ट्राकफोरखौ टल गेटनि मोखाङाव लाखिनानै रां दाबिनायनि हेंथायै आरो 27 नं हादोरारि राजालामाखौ होथेयो। जाथायखौ सामलायनो थाखाय गसाइगाव पुलिसा जाथाय थिलिसिम सहैयो आरो दुंहाव थासारिखौ दबथायनो नाजायोब्लाबो नाथाय गोबां टोल गेटा बे समाव खहा जानायखौ मिथिना मोनो। हम गाड़ी लेके आया यहाँ टोल गेट पे, हम दूसरा लाइन में घुसाया तो अगला हमको बोला कि दूसरा लाइन में नहीं, तुम इस लाइन से निकाल के फर्स्ट लाइन में जाओ। हम उस लाइन से निकाल के फर्स्ट लाइन पे गया। ये बोला ओवरलोड है, हम बोले ओवरलोड नहीं है। बोला काटा पे चढ़ाओ, काटा पे चढ़ा दिए। 5% 2 टन होता है, 5% का हर टोल गेट में छोड़ता है। अगर आपका गाड़ी का 55 टन पासिंग है तो आपको 57 टन छोड़ेगा, 57 टन 500 छोड़ने का अलाउ है। ये बोला ओवरलोड है। हम बोले ठीक है ओवरलोड है, फाइन लगेगा। बोला हाँ फाइन लगेगा। हम बोले कितना का फाइन लगेगा भाई? ये बोला कि 1020 रुपया लगेगा। हम बोले 1020 रुपया का है जब 510 का टोल टैक्स फाइन है तो? ये बोला तुम देखेगा, अभी तुम देखेगा, ये क्या झप्पड़ देंगे कि गिराइया देंगे। बोला हम वीडियो बनाने लगे, मेरा मोबाइल छीन लिया। देखिए मोबाइल मेरा तोड़ दिया गया, अभी स्क्रीन में काम नहीं कर रहा सही से। मोर नाम रफिकुल इस्लाम, घर भुमराबिल, थाना गोसाइगाव। मैं एतिया पुआ 5टा मान बजात तेलीपारा टोल गेटत आहिसु। टोल गेट तो जस्ट पार करिसु। मोर आगर गाड़ीत की होइसे न होइसे मैं एकय नाजानो। आगर गाड़ी बिलाक रखाई रास्ता ब्लक कर दिसे। मैं गाड़ीर पिছত गई गाड़ी रखिसु और लगे लगे এইফালে टोल गेटर जिमान कम से कम 20-30 जन मानुह एकेबारे गुंडार निचिना दौड़ी आही এই আগৰ গাড়ী ড্ৰাইভাৰটোকো মাৰিছে, মোকো বহুত বেয়া ভাবে মাৰিছে, টানি চিৰিছে। আপোনালোকে চাওক এইবিলাক চিৰি কি কৰিছে, মোক ফুটবলৰ নিচিনা শট মাৰিছে। 4জন হাত ভৰি ধৰি এনেকৈ দলিয়াই দিছে আৰু বহুত অত্যাচাৰ কৰিছে। মই এতিয়া অসুস্থ হৈ আছো, ইমান কবই পৰা নাই। মোৰ পকেটত পইচা আছিল, মই 1 মাহ গাড়ী চলাইছো। 30-32 হাজাৰ টকা মোৰ পকেটত আছিল, সেই টকাখিনিও লৈ লৈছে। এতিয়া মোৰ ন্যায় লাগে।
और ये हम राजस्थान से आ रहे हैं, हम भी टोल एक ही टोल, हम 7 स्टेट पार करके आते हैं, कोई टोल एक्स्ट्रा पैसा नहीं लेता है। और ये टोल मतलब एक्स्ट्रा पैसा मांगता है हर ट्रिप। बोल्डा काटा कर रहा 1040, कभी बोल्डा 880, 7 स्टेट पार करते हैं, हम गुजरात से भर के आते हैं, कोई टोल मतलब हमारे से एक्स्ट्रा पैसा नहीं मांगता है। और ये एक ऐसा टोल है जो हर ट्रिप हमारे से झगड़ा करता है, बोलता वो है 100 किलो ज्यादा है, 200 किलो ज्यादा है। और 100-200 किलो क्या मायना रखे, बारिश हो तो त्रिपाल में पानी इकट्ठा हो गई, 100-200 किलो तो वजन बढ़ जाता है। तो ये इस टोल की आज से नहीं 2, 2.5, 3 साल से ये टोल की गुंडागर्दी है। अब है